नै नोंथांमोना नुबाय जानांगौ निसिमा बियाबाव BPF नि कैंडिडेट जेम्स बसुमतारी बिथाङा उइनार जाबाय देरहाबाय स BPF नि रिजाल्टआ फैबायानो BPF नि सासे कैंडिडेटआ देरहाबायानोखा आरो नोंथांमोना दासिम नुनो मोनो दासिम बहाबा 5th राउंड बहाबा 4th राउंड बहाबा 6th राउंड सोलिबाय थादों बै राउंड सोलिबाय थानायसिम जों दासिमबो UPPL खौ जोङो उनाव थानाय नुदों BJP आरो UPPL खौ उनाव थानाय नुदों आरो BPF आ दासिम 18 निफ्राय 20 नि गेजेराव मा आगबारायनानै दं सिगांनानै दङ बेनिखायनो गोबां मानसियानो बुंदों आवगायलाय फावसायला जाखायो नाथाय बेनिफ्राय जों मोनसे बाथ्राखौ आइडिया खालामनो हायो कमनलि आइडिया खालामनो हायो बे बारावबो BPF आनो एब्सोल्युट मेजरिटीखौ मोनथारगोन बेखौ जोङो आइडिया खालामनो हायो गोबांनो कमेन्ट्सआव बायदिसिना लिरदों नोङो UPPL निखा मायबानिखा नोंथांमोना बेबायदि बुंनानै जेबो मुलाम्फा जाया बे जेबो मोनबो पार्टिनि मानसि नङा आङो पलिटिक्स होननाय बुस्थुखौनो माने आं बांद्राय मोजां मोना बुंनो थाङोबा भिडिअ बानायना मोजां मोनो नाथाय बे बुस्थुनि फारसे माने आइ डोन्ट केयार स बेहाय बे जेबो गैया नोंथाङा जि कमेन्ट्स लिरनो हागोन नाथाय आंनि नुनायखौ आं बुंदो जाय सरकार फैया माने आं आगोलनिफ्राय बुंबाय दोङो जाय सरकार फैया माने एब्सोल्युट मेजरिटी मोननांगौ बेयो बर' जातिनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन बे बर' जातिनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन आरो रिजनल पार्टीफोरा ज' जानांगौ बेबो जोंनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन माबोरै जागोन बोरै जागोन नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरनानै गावखौनो पन्डित दिन्थिदों खायसेया बिथां नोंथांमोन बायदि मानसि दङ जेबो जानाय नङा आरो बेयाव बहुत खोथा दं स नोंथाङा बुजिनाय नङा मात्र नोंथाङा UPPL BPF बेखौल'सो रोंगौ आरो बुंनो स BPF UPPL बुंबाबो आंबो बर'आनो नोंबो बर'आनो बर'खौनो मुगैनाय जायो जेबो जाया ओमफ्राय बुजिनो सोलों जोंनि मानसिफोरा माने बिराद पन्डितगिरि जाबाय थादों खिन्थु जोंनि हारिया मा लस जागोन बेखौथ' सासे बुंनो रोङा कमेन्ट्सआव नङा होमबा जियानो जाया मानो ओरै नङा दे माखासे बिथांमोना मोजां कमेन्ट्स लिराखै बिदि नङा मोजां कमेन्ट्सबो लिरदों नाथाय बाथ्राया बे नङा सोर देरहागोन सोर जेनगोन बे नङा मेटारा बुंनो थाङोबा बे नङानोखा मेटारा जाहैबाय मा जाति हारि गोबाङानो थाखा फैसा बेखौल' बुंबाय थादों सोरबा आमुखा ओरै बिदि बुंबाय थादों जे सासे कमेन्ट्स लिरग्राथ' बुंदों दिपेन आरो प्रमद थायोबा बर' जातिया बरबाद जागोननो ना बेफोर जाबाय BPF पार्टीनि प्रपेगेन्डायै नङा होमबा खिन्थु प्रपेगेन्डायानो जामायबायानो जा माने देरहानायासो मेटारथ' देरहानायासो मेटार जियानो जाया मानो देरहानांगौ जाय देरहाया मानो बै गोरोबथाफोरनि खामानि मावनांगौ आं बेखौसो बुंदों स जियानो जाया मानो बेफोर जाबाय कमेन्ट्सनि बाथ्रा बेवहाय आंहा रिप्लायनो गोनांथि गैया नाथाय दासिमनि आपडेटआ बेनो सासे BPF नि कैंडिडेट देरहाबाय आरो BPF नि जि माने सरकार दानायनि फारसे थांनाय जि लामा बे लासै स्टार्टिं जाबाय आरो दासिम गुबुन पार्टिनि रावबो माने देरहायाखैनोखा नाथाय BPF आ स्टार्ट जाबाय बिसोर जिहेतु लिड खालामखाबाय थादोंमोन जाय लिडिंआव थायोना बिसोरनि देरहानायनि चान्सआ 90% नि बारा थायो जेरै नङा जे उननि राउन्डफोराव मा जागोन BPF आ UPPL आ फैगोन BJP आ फैगोन बेबायदि जानायनि जेबो चान्सखौ आं नुवाखै बेवहाय एब्सोल्युट मेजरिटीयाथ' BPF आ मोनगोन आरो सरकारखौ BPF आनो बानायनो हाथारगोन आरो नाथाय बेवहाय बे सरकार दानायाव फेक्टरखौ सोर जागोन BJP आ जागोन ना UPPL आ जागोन बेखौथ' समाजसो खिन्थागोन बेखौ हमना ला बे बाथ्राया उनाव जागोन नाथाय दासिम सासे कैंडिडेटआ देरहाबाय बिनि मुङा जाबाय जेम्स बसुमतारी निसिमा बियाबनिफ्राय देरहाबाय बिदिब्ला नोंथांमोना नुगासिनो थादों बेखायनो निउसाव नोंथांमोना स्क्रिनावबो नुदों स सोर जेम्स बसुमतारी बियो थारैनो देरहाबाय आरो BPF नि बल्ले जाबाय आरो UPPL नि माने गाबगु खुगुआ स्टार्ट जाबाय आरो माने गोबां सानदोंमोन आरो UPPL नेताफोरा बे बाराव जोङो 20+ देरहागोन गोबाङानो बेबायदि बुंदोंमोन नाथाय गासैबो माने हाग्रामा महिलारिनि जि मेजिक जादु गासैबो धरासाय माने बरबाद डेस्ट्रय जाजोबलांबाय आरो ना गोबां कनफिडेन्सजों बुंदोंमोन आरो UPPL नेताफोरा नाथाय बै कनफिडेन्सखौ सब माने थेर बेथेर खालामनायखौ आं नुनो मोनदों दासिम नाथाय आरोबाव मोनथामसो राउन्ड दंबायो खायसे बेयावबो खिन्थु राउन्ड गैला खायसे बेयावबो मोनसेल'सो राउन्ड दङ आरो बैहाय आरो UPPL आ चान्सआनो गैखाला बेवहाय BPF आनो देरहागोन आरो बहाबा BJP आ देरहागोन स लोगोफोर नेक्स्ट 5 बोसोरनि थाखाय बनबासाव थांफिननो गोनां जासिगोन बायदि आं नुबाय UPPL खौ नेक्स्ट 5 बोसोराव बिसोर माबायदि भटखौ कालेक्ट खालामनाय बेखौथ' समाजसो खिन्थागोन आरो आं बेखौबो नुहुरबाय दोङो BTR गोरोबथाया नेक्स्ट आरो 5 बोसोरनि थाखाय फावसायलांबावसिगोन मावफुंजानाया बेखौबो आं नुबाय आरो मोनसे खामानिखौ जुदि सानोबा जेरै एनडिएफ बेनजेंना बे एनडिएफ बेनजेंनायाबोथ' कमप्लिट जायाखिसै बेयो बबेखानि एसेम्बलि इलेक्शन फैनायनि सिगां कमप्लिट जानायनि चान्सखौ आं नुदों आरो बेनि जि मुलाम्फा बेखौ बुंनो थाङोबा लास्टआव हाग्रामा महिलारि बिथाङानो मोनगोन आरो BJP सरकारा मोनगोन नाथाय UPPL आ बेथिंबो माइनास जासिगोन आरो UPPL आ बेथिंबो माइनास जासिगोन स जियानो जाया मानो जेम्स बसुमतारी देरहाबाय आरो BPF नि जिन्दाबाद जालांगासिनो थादों